बेखौहाय बुंफिनथोंसै गावनि खुगाजों दिनै एक्स एनडिपिआ माबोरै गोमाखो दिनैहाय एक्स एनडिपिफ्रा दिनैहाय जातिनि थाखाय गोबांथार हाथियार लानानै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारनानै दिनैहाय 34 इयार्स दिनै हाथियार लानानै दावहा नांदों आरो दावहा नांनायजों लोगोसे दिनैहाय गोबांथार खस्थ' मोनबोबाय सोरबाबा गावनि बिमा बिफानि जोनोमगिरि बिमा बिफानि मोखां नुवालासिनो जों थैना थांबाय दिनै बे बिथांमोनखौ बिथांमोना मा सानदों सिरा बिथाङा दिनै दि आफादादि सोरबाबा आफादाव थांनानै एनडिपिआव थांनानै दिनै गावनि बिमा बिफानि न'खरनि फेमिलिनि मोखां नुवालासिनो थैना थांबाय दिनै बै न'खरफोरनि बिमा बिफानि गोसोआवहाय एबा बिनि बिदा फंबायनि बिमा बिफानि गोसोफ्राव एसे गाबखांनाय दं दिनै बिथाङा बेफोरखौ सिन्था खालामालासे दिनै बिथाङा बे बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो आरो बिथाङाथ' आंनिनो नेक्स्ट बिगुमै बियो बेखौ आं बिगुमै होननानै आं गोबां माने अनोमोन माबा मोनसे समस्या जाबानो बे आंनाव फन हरो आगै बाले आंखौ एसे हेल्प हरो आङो जेबो नङा जों अनलायना थायो खिन्थु आं दिनैनि समाव आं बेखौ बुजिनो मोनाखै दिनै आंखौबो आरो जोंनि एसोसिएसन एक्स एनडिपिखौबो दिनै मानो नेवसिगारनानै बेयो मानो दिनै गैया होननानै बुंनो हागौ मा हिसाबै এটা অনুৰোধ কৰি যাব খুজিছোঁ যদি সঁচাকৈ BTAD সমস্যাৰ স্থায়ী সমাধান লাগে যদি সঁচাকৈ ষষ্ঠ অনুসূচীৰ অধীনৰ জেলত থকা NDFBৰ লিডাৰসকলক আৰু কেডাৰসকলক মুক্তি দিয়ক নাম্বাৰ 1 BTADৰ কাৰণে যি ডাইৰেক্টলি পইচা অহাৰ যিটো ব্যৱস্থা চেণ্ট্ৰেলৰ পৰা সেই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক ৰাজ্য চৰকাৰৰ জৰিয়তে পইচা অহাৰ কাৰণে আমাৰ BTADৰ বহুত অসুবিধা হৈ আছে গতিকে এইটো বাদ দিয়ক আৰু 3 নম্বৰ BTR চুক্তি আৰু ডিমা হাছাওত যিবিলাক চুক্তি হৈছে সেই আটাইবিলাক চুক্তি 100% কাৰ্যকৰীকৰণ কৰিবৰ কাৰণে মই দাবী উত্থাপন কৰিলোঁ যাতে সঁচাকৈ কাৰ্বিসকলৰ বড়োসকলৰ আৰু ডিমাছাসকলৰ সমস্যাৰ প্ৰকৃত সমাধান আহিব পাৰে আৰু অসমৰ ভিতৰতে এই জনজাতিসকল থাকি ফেডাৰেল ভিত্তিত তেওঁলোকক স্বতন্ত্ৰতা প্ৰদান কৰি আমি সকলোৱে অসমীয়া হিচাপে পৰিচয় দিব পাৰে সেইটো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাৰণে BTADত হেৰি অহা নাই এইটো এটা যুগৰ এটা নিৰ্দিষ্ট পৰ্যায়ত ৰৈছেহি কিন্তু তাৰপিছত আকৌ আন্দোলন হ'ব যদিহে আমি তেওঁলোকক অধিক স্বতন্ত্ৰতা নিদিওঁ ফেডাৰেল ভিত্তিত অসম পুনৰ্গঠন কৰিব লাগিব বস্তুটো বুজি পাব লাগিব অসমীয়াৰ উগ্ৰ জাতীয়তাবাদটো এৰিব লাগিব ফেডাৰেল ভিত্তিত অসমক পুনৰ্গঠন কৰি কাৰ্বিসকলক অধিক স্বতন্ত্ৰতা ডিমাছাসকলক অধিক স্বতন্ত্ৰতা আৰু বড়োসকলক স্বতন্ত্ৰতা প্ৰদান কৰিব লাগিব তেতিয়া অসমৰ সমস্যাৰ नोंथांमोना बे दहायनि कल रेकर्ड एबा भिडिअ टाइपखौ नोंथांमोना खोनानानै बुजिखाबाय नङा होनबा दा गुबै बाथ्राया जाहैबाय मा होनबा जोंनि मानगोनां NDFनि जेसेबां केडारफोर दं रन्जित दैमारि सार्जिला नङा होनबा दिनै बिथांमोननि गोबां दाब दाब जायगायाव दिनैसिम माने मिटिं जायो रायलायो बिथांमोनखौ दिहुननायनि सलुसन नङा होनबा आरो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै दिहुनजागोन होननानै जोङो माने बयजोंबो माने मिथिजादों नङा होनबा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै बिथांमोना NDFनि जेसेबां केडारफोरा गगोन माबागोन होननानै जों खोनानो मोन्दों दिनै फैयै 5 बोसोर बारलांबाय फिन आरो बेबायदियाव जोंनि दानि BTC मानगोनाङा बिदि हाग्रामा सार बिथाङा बुंदोंमोन जे पावाराव फैयोब्ला माने बिथांखौ दिहुनगोन माबागोन दा बिथाङाबो दा हमनानै लादो दा बोसोरसेयानो जानोसै रन्जित दैमारि सारनि जेबो माने खौराङानो गैया माला गगोन मा गगोन नङा होनबा दा बेजों लोगोसे नोंथांमोना खोनानो मोन्दों दिनै NDFनि सोद्रोमा बा केडारफोर होनबा बिथांमोना माने मिटिंफोराव रायलायनायनि दहायनि कल रेकर्ड होनबा बिथांमोना जोबोद दुखु फोरमायदों दिनै बिथांमोना गोबां रोखोमनि खोथा बुंदों NDFनि सोरबा न'खरनि मानसि माबाफोर नङा होनबा बेबायदि गोबां रोखोमनि जाथाय बेजों लोगोसे लानानै जोंनि मानगोनां उकिल गगৈ साराबो माने सम सम पार्लियामेन्टआव दिसपुरनि आसाम पार्लियामेन्टआव माने जोंनि रन्जित दैमारि सारफोरनि जेसेबां NDF केडारफोर दं BTR चुक्तिनि बा बड'लेण्डनि बागै खोथा बुंदों नङा होनबा नोंथांमोना खोनानो मोनखादों दा जोङो जेब्ला गोजोनगोन जेब्ला NDFनि जेसेबां केडारफोर दं रन्जित दैमारि जोंहा बिथांमोना उदां जाबासो जों गोजोननाय मोनगोन नोंथांमोनाबो मा बुङो कमेन्ट सेक्सननि खोथाबानो जाबाय